नै गाइस जोंहा दिनै थास' बिबारजों अमा बेदर जानो नागिरदों आरो नै थास' बिबारा जि फिसा फिसाखा बायना लाबोदों रानगलाय लांबाय मैयानो लाबोदोंमोन फ्रिजआव सोना दोन्दोंमोन नै एसे रानबायानो माने खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय नोंथांमोननि सेराव आं मोनसे रेसिपि लाना फैलायबाय बेनो जाहैबाय थास' बिबार नै थास' बिबारजों अमा बेदर आरोना आं बिदिब्ला थास' बिबारखौ सायना लाग्रोनोसै बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो सायनोसै गाइस बे बोसोराव दिनैसो फार्स्ट जोंहा थास' बिबारा बेबो जों बेरायनो थांनायाव एकदम गामि बिथोरावसो फानदोंमोन आरोना बेखौ बेवहाय बायना लाबोबाय नुनानै ओरैनोथ' जानो लुगैखानानै थाखायो सिजननि बुस्थुखौ ना ओंखायनो गाइस नै थास' बिबारखौ सायना लाखांबाय एबार मैथाखौ सायनोसै नै बरियानो सायनानै लाखांबाय ओमफ्राय दा सुनानै संनो स्टार्ट खालामसै नै बरियानो सायनानै सुनानै लाखांबाय ओमफ्राय नै अमा बेदरा ओमफ्राय मैथाया नै बरियानो सायनानै सुना लाखांबाय आरोना आङो ओमफ्राय आं अमा बेदरखौ रुनोसै आरोना एसे रुगारनोसै नै गाइस अमा रुगारनाया जाबाय बेखौ आं दा हाननोसै बेयाव बरियानो दायो थास' बिबारखौ कुकाराव रुना लाग्रोगोन आरोना बरियानो कुकाराव रुना लाबाथाय गेब्लेजोबखायो ओंखायनो आङो कुकाराव हरनोसै ओमफ्राय दा संख्रिबो एसे हरना लाखानोसै जाबाय बरियानो खनथामसो हुइसेल गाबोनसै आरोना गाइस नै साराय जानना लाबाय थावबो होना लाबाय थावाबो दुंहांबायानो नै ओमफ्राय नै अमा रुगारना लानाया बरियानो दा एवनोसै ओमफ्राय बेयाव गासिबो मस्ला मस्लि रेडि खालामजोबना लाबाय आं पियासखौ हरनोसै दा अमाखौ हरनोसै नै बेखौ दोननोसै संख्रि हालदै होना लाखानोसै अमाया मोजां
ओमफ्राय नै गाइस मस्ला मस्लि गासैखौबो होनोसै मस्ला मस्लि होनानै लाबाय खोबथ'बाय ओमफ्राय नै बेयाव नायनोसै बेखौ थास' बिबारखौ माबायदि जाखो रुइखोना रुइयासै बरियानो रुइबाय ओमफ्राय नै सागं सानोसै आं दालि खाथा जासिगोन खोमालै ना नै जाबाय बरियानो जासिगोन ना स' गाइस नै दा आङो बेदराव हरनोसै थास' बिबारखौ नै बरियानो हरबाय आङो ओमफ्राय नै मैथाखौ आं फिसा फिसा हाना लाबाय दासो हरनोसै आं मैथाखौ नायनोसै बोरै जाखो बरियानो गोदौबाय दङ आंना ओंख्रिया वाव मैथाया एसे गांलाब गांलाब थाबाय आरोना जेबो नङा मोननो जाहांहां जाबायानो नै गाइस बरियानो स' गाइस नै आंना ओंख्रिया बरियानो मोनबाय आयो अमानि मेजेमानो ओंखारजोब्बाय नै संख्रि साखिनोसै बोरै जादों संख्रि नांदोंना नाङाखै संख्रि साखिनोसै गाइस बोरै जादों बिराद लाथा लाथा जाबाय तामाम गोथाव जादों आयौ बिराद गोथाव जादों नै जोबोद लाथा लाथा जाबाय खांनोसै बेखौ खांबाय नैबेहाय मिस्टारनो थास' बिबारजों ना संबाय आरो बियो अमा जाया नालाय नैबेनाबो लाथा लाथा बरियानो जाबाय वाव नायानो धेर जातनि दं बे नायाव ना गिदिर फिसा फिथिख्रि माबा माबि दंजोबो गाइस नै आंना थास' बिबारजों अमा बेदरा बरियानो मोनबाय दा जानोसै छुदो बिदिब्ला टेबोलाव फैदो नैबेयो जाहैबाय थास' बिबारजों अमा बेदर ओमफ्राय नैबेयो जाहैबाय नाजों थास' बिबार ओमफ्रायो ना भाजि ना फिथिख्रि भाजि आरो गाइस नै जानो थाखाय खुरना लाजोब्बाय बरियानो दा जानोसै
God tasty जाखादों guys. अमा. Wow. God tasty जाखादों. मानदों ना मानाखै? एसे मानदों नैनिया. आंना खिन्थु एसेबो मानाखै. इयो गुलमरिस होआखै बियो. गुलमरिस ओमफ्रायो आं एसे गोसा होदों ओमफ्रायो मैथाखौ एसेल' होनाय जाबाय बिनियाव. खम जाबाय आरो आंनिस्राय. बा आंनाबो बिराद गोथाव जादों. नोंना? गोथावानो जादों गोथाव. बेसे मानदों? एसे माननायमोन. बे बोसोराव एबारसो फार्स्ट ना? बे बोसोराव एबारसो फार्स्ट थास' बिबारा मालाया जाखांलाय लांबाय. जोंहा एबारसो. बबेनिमोनलाय थास' बिबारा खिन्थालाय? सनालि. थास' बिबाराबो शिबसागर नंबावा सनारिनिसो. सराइदेव डिस्ट्रिक्ट. बागानिया बुरि फानदोंमोन. बागानिया बुरि फानदोंमोन. सोरबा दावदैजों जाफेरदों नामा खोन्थालाय थास' बिबारखौ? बे बागानिया बुरिया दावदैजों जाबा बिराद गोथाव जागोन होनदोंमोन आरो बिराद गोथाव जायो होनदोंमोन. ओमफ्राय जोंथ' दावदैजों जाफेराखै. आंहा अमा बेदरजोंसो जानो गोसो. ना गोरान थाबा ना गोरान जागौमोन आरो ना गोरान गैयाना ओंखायनो अमा बेदरजों जाबाय. ना गोरानजों गोथाव जाथारो ने? So guys, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै. नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौ माने दिनैनि रेसिपिखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो. जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामदो. लोगोसे दिनैनि थाखाय बाय बाय. लाभ इउ अल.